खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायबाय। दिनै 21 नभेम्बर 2020 सुनिबार। फैदो दिनैनि सुनिबारनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। राजस्थाननि क'टायाव 2 बोसोर सिगां अजय मेकाल मुंनि 24 बोसोरनि सेंग्राया सासे उन्दै हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामदोंमोन आरो बेनि दायाव एडिशनेल सेसन जाज जायबा हनुमान प्रसाद बिथाङा 50,000 रां फाइनजों लोगोसे 20 बोसोरनि थाखाय जोबथेसालियाव साजा होनाय जाबाय। इन्द'राव थांनाय दानाव पारमिसन गैयालासिनो आश्रम खालामनाय दायाव हमजानाय नामदेव दास 54 बोसोरनि बेखौ कम्पिउटार बाबा होननानैबो मिथिनाय जायो। दा बिथांखौ हाइकर्टनि जास्टिस एस.सी. शर्मा आरो शैलेंद्र शुक्लाया जेबो गुबुन केस गैदेरनि थाखाय हगारनो थाखाय अर्डार होनाय जाबाय। महानगरनि DBI-आव थानाय मानव कल्याण जातीय विद्यालय मुंनि गंसे फरायसालियाव फरायबाय थानाय फरायसाया जानुवारि दाननिफ्रायनो मासुल होनो हायाखैमोन। दा बेनि थाखायनो बे फरायसाया आनजादखौ होनो मोनासै। फरायसानि बिमा-बिफाया गोबां दुखु मोनदों आरो बेनि फारसे पुलिसफोरनि खाथियाव थांनानै मदद बिहैदों होननानै मिथिहोनाय जादों। जोबोद दुखुनांथाव खौरां। बेबायदिनो जोंनि बे भारत हादराव बेबायदि जाथाया जागासिनो दङ। अनलाइन गेम गेलेना 12 बोसोरनि उन्दै फंबायआ नेटपेक फोजोबनायाव रागा जोंखांदों 23 बोसोरनि बिदाया। रागायावनो जेबो बुंनो हायालासिनो जेबो बुङालासिनो गावनि असे फंबाय 12 बोसोरनि फंबायखौ सिखा देगारजों सुथारनानै बुथारदों। बे जाथाया राजस्थाननि जधपुर ओनसोलाव जादों होननानै मिथिहोनाय जादों आरो दा बेनि फारसे पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दङ। नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। आसरित लोगोफोर, गावनि असे बिदायानो, बेबो 23 बोसोरनि। बे 23 बोसोरनि बिदायाथ' एसेबाबो बुजिनो रोंगौमोन ना। बे बिदाया नाथाय गावनि असे फंबायखौनो सिखाजों सुनानै बुथारबाय। कर्नाटकनि मैमुरु जिल्लानि दरसे गामियाव जाथिखौ लानानै मोनसे मुगैथावना जाथाय जादों। मिथिहोनाय बायदिब्ला सासे सुबुङा गावनि नापि दखानाव सेलुन दखानाव दालित हारिनि सुबुंफोरखौ खानाय हानायनि थाखाय गामिनि सासे दैदेनगिरिया बिथांखौ गामिनिफ्राय आलादा खालामनायजों लोगोसे धमकिबो होदों बुनोबो नागिरदोंमोन आरो बेल' नङा, बिथांनि फारसे 50,000 रांनिबो जुरिमाना फोनांदों। दा बे जाथाया जोंनि बे हादोराव भाइराल जागासिनो दङ। दा बेनिखायनो बेखिनि खौरांखौ आङो दिनैबो होफानाय जाबाय। BTC-नि बिसायख'थिखौ बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोर आरो एनडिएफबिनि आफादगिरि रन्जन दैमारिखौ लानानै राजखान्थि गेलेदों। बिथांमोनखौ जाय मोनसे राजखान्थि दोलोआ देरहागोन बै मोनसे राजखान्थि दोलोआ मदद खालामदों होननानै बर' रायजो राजाफ्रा बर' फिसाफ्रा गोसोआव सानदों होननानै मिथिहोनाय जादों। लोगोफोर, दिनैनि सानजौफुनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो वाट्सएपआवनो जा फेसबुकआवनो जा जेरावबो जायगायावबो शेयार खालाम। आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। बाय बाय।